खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि दुलाराय बर' समाज आफादा जर'खा मावफुं जथुमदों फैगौ 24 आरो 25 मे दानाव क'क्राझाराव बोसोरसालि जथुमा खुंफुंनो दिनै दुलाराय बर' समाज आफादा मावफुं आफादनि जर'खा मावफुं जथुम खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे बोसोरसालि जथुमाव पद्मश्री डक्टर अनिल बर'जों लोगोसे दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिपेन बर'आबो बाहागो लागोन होनना दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि बेनुधर बसुमतारीनि खौरांबिलनि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो आथिखालनि खुंथायाव थानाय सरकारा कलिता कमिउनिटिनो प्रागज्यतिष दिवस आरो देसी कमिउनिटिनो आली मेच डे लेगेसि अफ देसी अरिजिन होनायनि सायाव गनायना लानो हाया होनना दुलाराय बर' समाज आफादा खौरांनि गेजेरजों गोख्रों सोंखारिदों आरो बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि बुंग्रा दुथां सुबुंनि सायावबो खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों सोंखारिदों दुलाराय बर' समाज आफादा। खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों बुंथिनो लुगैदों दि दिनैहाय जोंनि दुलाराय बर' समाज आफादनि मोनसे मावफुं आफाद जर'खा मावफुं आफाद जथुमनाय जादों आरो बेयाव गुबैयै जोङो फैगौ 24 आरो 25 मे अक्ट'खालि जोंनि बोसोरसालिया जथुम लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि बोसोरसालिया जथुम सोमोन्दै माबोरैहाय जों साबसिन खालामनो हायो बे सोमोन्दै सावरायदों आरो बेयो दा थि खालामजाबाय। जोङो बे मुंख'नाय 24 आरो 25 मे अक्ट'खालिनो क'क्राझारावहाय खुंसिगोन आरो जोङो मख'जाथाव मानसिफोरखौनो आलासि महरै लेंहरदों सायख'जाखाबायबो। जेरै जोङो गुवाहाटी बुहुम फरायसालिनि मख'जाथाव पद्मश्री डक्टर अनिल बर' बिथांखौबो लेंहरदों आरो दुलाराय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोनखौबो जों लेंहरदों आरो जायगानि MLA बिथाङाबो नुजाफैगोन, BTCनि EMबो माखासे जोंनो खोथा होदों नुजाफैगोन होननानै। दा बे हाबाफारिखौ जों मोजाङैनो मावफुंनो हागोन होननानै जों सानदों। बे मोनसे आरो मुंख'जाथावाव मोनसे बाथ्राबाव नै सानथाम नङा दाख्लै 1 मे अक्ट'खालि जि सानखालि हादोरनि राजथावनि दिल्लीयावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै लामा आरो बिथांनि मुसुखा जे बेखेवनाय जेरावहाय हादोरनि जे नखर मन्त्रि बिथां अमित शाह आरो मोननै रायजोनि गिबि मन्थ्रिफोर आरो जोंनि BTCनि चिफ आरो गासैबो दोलै नोगोरै थांनानै खालामफुनाय समाव आसामनि सासे बेक्तिया आङो मुंखौ मख'ला बिथाङा जे जोंनि बे बड'फाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि बा टेररिस्ट होननानै जे बुंदों बिनि मुङैनो एफाबां मानि मान सनमान जे होननानै बुंदों बे बाथ्राया एसेबो नाजावथाव नङा। जों बेबादि बाथ्रा होननायखौ सोंखारियो आरो बेजों मा जायो होननानै बुङोब्ला जातिनि आरो समाजनि गेजेरावहाय गाव गावनि गेजेरावनो मोनसे माने दाङाबाजि जानायनि बे मोनसे अर सुनानै होनाय बायदि खारन जायो आरो जेरावहाय जोङो सान्थि होननानैनो सान्थिनि दहायाव जों माने बयजोंबो गोरोबनानै सोलिनो नाजागासिनो दं। बाव जों जायखौ जोंनि गोरा गाहाय होननानै बुङो आरो बेबादि होनथाव जेबो परिस्थिति गैयियाव बिदि बुंनाया जोबोद माने इनाय जादों आरो जों बेखौ सोंखारियो आरो सोरबा माबा माबि बेबायदि FIR होदों होननानैबो जों नुदों। बेबादिनो जाहाथे आइनगत भाबै बेफोरबायदि रिएक्सनारि प्रतिक्रियाशील मानसिफोरनि सायाव खुंगिरिया जाहाथे बेबस्था लायो जों बेखौबो बै जे देसी आली मेच डे लिगेसि अफ देसी अरिजिन होननाया मोननै बाथ्रा दं बाहाय। हिस्ट्रिकेलि बे जायनाखि देसी मेच बे बर'आनोमोन। बुंनो थाङोब्ला जेरैहाय आसाम बुरुन्जियावहाय असम जातीयताबादावहाय जोङो बदन बरफुकन होनना बुङाबा जायनाखि बांगालफोरजों लोगो लानानै असमखौ गाग्लोबनायाव मदद खालामफादोंमोन। बुंनो थाङोब्ला बे माबाया बर' मानसिखा बियो बांगाल हाबदों आरोखि। ओमफ्राय बियो बक्तियार खिलजि होननाय बै समनि अत्याचारी बे बांगाल राजाजों बियो आक्रमणकारिजों लोगो जानानै हजों बे बेंगलनिफ्राय आरो भुटानावबो थांदों बे तिब्बेतावबो बाहायबो लानानै थांफादों बेखौ। ओमफ्राय ओरैहाय आसामाव हाबनायाव बेनि लामा दिन्थिग्रा होननानै बांगाल बे इस्लाम धोरोमाव कनभार्ट खालामनानै बेखौ
आली मेच नाम दोननानै बे बक्तियार खिलजिया बेखौ लानानै फैदोंमोन दा बै आं बुंनो नागिरनाय मोननै बाथ्रा बेनो जे जुदि होनांगौब्ला बे मानसियाथ' मेचखा बिनि थाखायसो आरो देसि मेच मा प्रश्न फैनो हागौ आरो दस्रा मानसिया जुदि रिकगनिसन होयोब्ला बेखौ सासे मोजां मानसि होनना बुङोब्ला बेथ' भुल जागोन खारन बेयो बै समावथ' जोङो बर' हारसानि बाथ्रा नङा जोंनि हादरखौ गाग्लोबफैनायाव बांगालखौ हेल्प खालामनानै फैनायाथ' बेथ' बे एक प्रकार बदन बरफुकन जायखौ जोङो रामायणनि जुद्धआवहाय बिभीषण होननानै बुङो बिभीषणाथ' धर्मनि खोथा बाहायथ' धर्मनि बाथ्रा गैया दा बे हिसाबै बे माबावबो बिथिङावबो बिसोरखौ बेबायदि रिकगनिसन होनायनि प्रश्न गैया आरो जुदि होनांगौबा जिहेतु बे बर'खामोन बर'आवनो दंखायो आरो मा देसि बिलाय बिनिखायनो बेबादि जुदि नोङो फिसा फिसा जुदि जाथि गस्थि बिदि दिहुननानै होलांबाय थायोबा होमबा जोंनि खौसेथिया गाज्रिसिन जागोन आरो बिनिफ्राय मोनसे जोबोद गिदिरसिन नोजोर होथाव बाथ्रा बेनो जे जोङो बिटिसि बा बिटिआर खौ बर'फोरनि पार्टिकुलारलि इन्ट्रेस्टनि थाखाय थैथां लाबोनो हाबाय जखन जोङो गावनि इन्ट्रेस्टखौसो बांसिन नोजोर होनांगौ नाथाय नों जुदि बेबादि खालामनानै बयखौबो बेबादि जेनेरेलाइज खालामनानै लाबाय थायोबा होमबा जोंनि जे बाहागो बे मोख्रा सियालजों फिथा मावजिजों फिथा राननानै सेस जानाया बेबादि जालांगासिनो दं दा बेबादिनो हयथ' आं बुंदेरफानो लुगैनाया बेसेबां प्रजेक्ट बेयो आं मिथिया जेरै जोङो 50+ नाय माबा स्किम बानायो बे JEE नि प्रिपेरेसननि थाखाय बा सिभिल सार्भिसनि प्रिपेरेसननि थाखाय बे जे रोंगौथि होनो थाखाय जे स्पेसियेल ट्रेनिं होनो 50+ बेबादि खालामगासिनो दं 50ल'मोन आगोलाव दा 50+ खालामबाय दा प्लासआव सोर फैगोन दा बे फैयोब्ला जोंनि मानसिया जायफोर बे गोदोनानै दङ नों जुदि बाहायबो जुदि मेरिट बेसिसाव जुदि बे 50+ मानसिफोरनि सिलेक्सनखौ खालामोबा आंथ' आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंनो हागौ जोंनि मानसिफ्रा मोननाय नङा मानोना जोंनाव बेबादि प्रसेसटाबो गैया आरो गामि लेभेलाव कनसियासनेसबो गैया बिनिखायनो जोङो बे 50+ नङा 50आवबो मोनबावनाय नङा बेखायनो जोङो बेफोर जिनिसखौ बेबादि माने इन्डालजेन्स होआबालानो आरो बेफोरखौ जोंनाव थानाय जे जातीय संगठनफोर दङ आबसु दङ साहित्य सभा दङ जोंखौ जेनेबा बर' समाजखौ हिसाबाव लाला बिथांमोनखौ लानानै बा जे एक्सपार्टफोर दङ रोंगौथि मोननाय जारिमिनाव बेबादि मानसिफोरखौ लानानै रायलायनाया जोबोद सेन्सिटिभ बाथ्राया ओरैबादि जे जों मिथिगौ जे जोंनि बे बिटिसि बिटिआर एरिया 6 शिडिउल सिङाव दं आरो बयबो मिथिगौ संबिजितनि 6 शिडिउलाव थानाय ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्ट राइट आरो प्रटेक्शनखौ दा बेयाव आरो लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दंबावो आरो जोंनि मानसिफ्रा बेबायदि हाग्रा जायगायावहाय जुगे जुगे थाबोनाय दङ बै जे माने ट्राइबेल एन्ड आदार फरेस्ट डुवेलार्स एक्ट होननाय दं 2005 नि बे मथेबो जोंहा अनेक प्रटेक्शन दं आयेनगत भाबैबो जोङो जुदि गोबावनो बाहाय थाबाय थादोंब्ला होमब्ला बेखौ बे मानसिफोरनो मोनसे माने बारा बुरजा नङा बिदिनो 6 हेक्टर ना 4 एकड़ हा बेबादिनो एलटमेन्ट होनायनि बाथ्रा दङ आरो जोंनि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा रायजो राजा बाहाय एथ' जुगे जुगे रायजो जाबोनानै दासिमबो गावनि नाम खालामनो हाया नाथाय हरखाबनो जुदि सोङा हौवा अखानायैनो 7 दिन 1 सप्ता 10 दिननि गेजेरावनो जुदि बेबादि स्किम लाबोनानै होखारलाबायनो नागिरोब्ला बिनि जे माने डिसप्लेस जानाय मानसिफोरखौ जे फज'फिननांगौ बे मानसिफ्रा डेफिनेटलि बेहाय बिग्रायखांगोन दा जोंनि नोजोराव ओंखारदों जे गामिनि मानसिफ्रा बुंदों जे नांगौबा जिउ गारगोन थै गसर होगोन थेवबो जों हाखौ हगारा होननानै खिन्थु बेबादि परिस्थितिखौ जों मानो लाबोनांगौ खारन जों मिथिगौ जे दा बड'लेण्ड एकर्डनि बे बिटिआर एकर्डनि आन्दारावहाय रेलवे कच फेक्टरिबो दंफायो दा फर्चुनेटलि रेलवे कच फेक्टरियाबो जासिगोन बिनि थाखाय बाहाय अलटमेन्ट जाबाय बेबो बे पर्बजरावनो जाबाय दा बेहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया बाहाय बे एकर्डनिनो सिङाव आरो बेयो हयथ' जों मिथिनायाव बाहाय थाखानाय मानसिफ्रा बेबादि डिसप्लेस जानाय नङा नाथाय दा बे जेरावहाय आदानिनि नामै आदानिनो पावार प्रजेक्टनि नामै होनो नागिरनाय जेनाखि हा बाहाय अलरेडि रायजो जानाय मानसिफोर दङ खमसे खम आयेन मथ' भाबै बिसोरनि जुदि कनफिडेन्स लायोबा कनसेन्ट लायोबा बिनि उनाव बिथांमोनखौ बहा लांगोन बा अलरेडि जायफ्रा माने जुथा आथिं दहजासे बिथांमोनहा नाजागासिनो दं बे हाखौ गावसोरनि नामै खालामनांगौ होननानै लिमिटेड क्वान्टिटिबाबो
बे खामानिखौ मावाबालानो गेजेराव हरखाबनो जुदि बिदि खालामोबा बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा बियो। ओंखायनो जों सानो जे रायजो राजाफ्रा जेनाखि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों जे जों बे हाखौ हगारा थैथांब्लाबो होननाय बाथ्राखौ आसलते जोंनि बिटिसि सरकारा माननीय बिटिसि सरकारा बेखौ रिभिउ खालामनाया मोजां। आरो बेबायदि हाथ' मेला दस्रा जायगायावबो दङ प्रजेक्टखौ जोंनो नांगौ। दा मोनसे प्रश्नआ बेनो जे जों दि बिटिआर बिटिसि बिएसि बायदिसिना एकर्ड खालामबोगासिनो दं जों गावनो आसलते क्लियार जानांगौ एक्चुअलि जोंनो मा नांगौ जोंनो बेबायदि तथाकथित बिकास लाबोनो ना जोंनि मानसिफोरखौ जोङो मोजाङैनो सान्थियैनो थांनानै थानो होनो। दा जुदि नोङो बे नामैनो एकर्डनि नामैनो सोरनिबा माबानि स्किमनि नामै गावनि हाखौ जुदि बेबायदि हगारबाय थायोब्ला जेराव जोंनि मानसिफ्रानो हा गैयैनि हाहाकार जानानै दं होमब्लाथ' जों जायनि थाखाय भाई एथ' माने गोख्रों माने जुजिनानै जे जों बेखौ मोनबाय होमबा मानसिफोरनि कनफिडेन्सआथ' बायलांगोन ना फोथायनाया जों बेखौ जाजानो लुगैया। ओंखायनो बेखौबो जाहाथे बिटिसि सरकारा माननीय बिटिसि सरकारा बेखौ एसे रिभिउ खालामनानै नायो आरो बै जे रायजोफोर दङ रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसार खालामो बे जोंनि खावलायनाय। आरो बेबादिनो लायोबासो जों सानो जे जोंनि गेजेराव जों सान्थि बांसिन लाबोनो हागोन। जे एफा गिदिर इस्यु बियो एफाराब माने नांजाबनाय जोंनि समाज आरो माहारिनि इन्ट्रेस्टखौ लानानै जोंनि माखासे माहारि आफादफोरा दाबो बिनि सोमोन्दै जेबो बुङिया एसे सोमोनांथाव बाथ्रा। मानोना जुदि जों सानदोंबा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बे जे गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमां नुनानै एथ' गोजान फैदोंबा होमबा बे प्रागज्यतिसपुर गुवाहाटीखौ जुदि जों मारैनो एंगारनानै होनांगौबा जों माबोरै बे गेरेमसा माहारिखौ दानो हागोन जोंनि मोनसे मोनदांनाय बा सोंनाय बियो आसलते। दा बेनिखायनो जों बिनि सोमोन्दैबो रायखांफानो लुगैनाया बेनो जे जोंनि माननीय खुंगिरि बिथांमोना बे जिनिसखौ जाहाथे रिभिउ खालामो आरो बेखौ उइथड्र खालामनानै लायो आरो बेबायदि खालामनानै जाहाथे जोंनि गेजेरावनो फोरसा फोरसि गावस्रानाय लाबोनो नाङा बे जोंनि खावलायनाय। बाहाय जोङो बे गासैबो 25 जे रेस्ट्रिक्टेड हलिडेफोर दङ जों बिनि सोमोन्दै गासिबो सावरायाखै नाथाय माखासे आफादफोरजों आरो गोरों गोराफोरजों मख'जानाय जोंनि नोजोरावबो गोलैनाय बिसेस करि जे मोननै सान आरोखि मोनसेया जाहैबाय देसि आर्ली मैच डे लिगेसी अफ देसि अरिजिन बे 4थि एप्रिल खालिनि रेस्ट्रिक्टेड हलिडे आरो लोगोसे कलिताफोरनि थाखाय प्रागज्यतिष दिवस बेखौ 22 डिसेम्बर खालि होनायखौ जोङो सावरायदों। मानोना बे मोननै बाथ्राया जोंनि बर' माहारिनि जायखौ जों गेरेमसा खालामनो थाखाय नाजागासिनो दङ हाजार हाजार मानसिया जिउ गोमाजाबाय जों बयबो मिथिगौ जोंनि बर'नि जारिमिना मा आरो जोंनि गुदिया सोर। दा बेखौ मिथिसेयावबो बा मिथिनानै जों दि एथ' दावगाबोबाय हरखाबनो दा एथ' गोजौआव फैखांनायनि उनाव जों जुदि गावनि अरिजिनखौ मालायनि मुङै जुदि जों एरख'नानै होयोब्ला होमब्ला जोङो बर' माहारिया बहा थागोन बे जोंनि कनसार्न आरोखि। दा बेनिखायनो गुबुनफ्रा मा होनदों मा होना जोंहा बेखौ बारा नोजोर होनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बर' समाजाथ' बुंनो थाङोबा माहारिनिनो बे सिनस्रि बादि बे हिसाबै जोंनाव मोनसे सेन्स फैदों जोंनाव मोनसे गोसोआव फैदों जे जों बिनि सोमोन्दै बुङाबालानो जों थानो हानाय नङा। मानोना खुंगिरि बिथांमोनहा माबोरै साननानै बेबादि पार्टिकुलारलि बे प्रागज्यतिष डे होननानै प्रागज्यतिष दिवस होननानै बे पार्टिकुलार मोनसे कलिता माहारिसानो माबोरैहाय मुं खारिनानै होखो जों बेखौ बुजिनो हायाखै आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ मोजां मोनाखै। सोंखारिदों होननानै बुंनो गोसो गैया जों नाथाय बेखौ मदद होफानो हानाय नङा आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ जाहाथे खुंगिरिया बे बाथ्राखौ आरो बिसार खालामफिननानै उइथड्र खालामफिनो जों बिनि थाखाय खावलायो। मानो होनोबा आं बुंदेरनो लुगैनाया बेनो जे जोंनाव दा जारिमिननि जोबोद गोनांथि दं। बर' माहारिनि जारिमिन बेबादि जोंनाव दासिम गैया बुंनो थाङोब्ला। आं देखायनो लुगैदों नोंथांमोननो बावैसो नैबे रन्जित शेखर मुसाहारि बिथाङा लिरनाय बिथाङा बर'नि मुंख'जाथाव IPS मोन आरो बिथाङा मेघालयनिबो गभर्नरमोन जोबोद रोंगौथि गोनां मानसि। बे रिडिस्कभारिं हिस्ट्रि अफ आसाम बे बिजाबखौ बिथाङा दिहुनदों। बियो जेनेरेल मोनसे बुरुन्जि बियो
बे बर'फोरनिल' स्पेसिफिक नङा आसामनिनो बुरन्जि आरो लोगोसे नैबे बे बिजाबा इंलिसनिमोन महाराजा पृथु होननाय रक्तिम पातर लिरदों इंलिसनि जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि बियो बेखौ असमियानि ट्रेन्सलेट खालामदों आसामनि प्रकाशन परिषदआ दिहुनदों असमियावहाय दा बे गांनै बिजाबा लेटेस्ट जोंनि आखायाव दङ आरो बेजों लोगोसे नै दा हिराचरन नार्जिदारि होननाय बेंगलनि बिथाङा सासे हिस्ट्रियान बियो बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बड' हिस्ट्रि रिसार्च फरामनि जानानै बर'नि मोनसे जारिमिन लिरगासिनो दं हिस्ट्रि अफ आसाम पार्टिकुलारलि बड'स आरोखि आं बिथांजों इन्टारेक्ट खालामनानै मिन्थिनाय मथे बिथाङा प्रि हिस्टरिकनिफ्राय आरम्भ खालामनानै ओरैहाय बे नैबे पृथु बिसोरबो दंजोबो गासिबो आरो बिनिफ्राय बे प्रागज्यतिष कामरुप घटोत्कच नरकासुर बे गासिबो जे बर'नि जे गुदिफोर म्लेस राजा म्लेस बंस'नि जे मानसिफोर बिनि सोमोन्दै बिथांमोना मख'दों आरो बेफोर गासिबो रोखा रोखा फोरमान थासेयावबो जे बे प्रागज्यतिषफोर जाय जोंनि बर'निनो गुदि प्रागज्यतिषफोर माने दानि गुवाहाटियाव ओरैबायदि मोनसे जायगा गैया जेराव बर'नि नेरसोन गैया नों जायगाखौनो होन मानसिफोरखौनो होन बर'फोर आरो दैखौनो होन गासिबो बर'नि नामजों सारा भारत माने आसामावनो बेबादिजों दा बेबादि थासेयावबो साना हौवानो एथ' सेन्सिटिभ माने इस्युखौ माब्रैहाय हठात बेबादि खालामखो बियो डेफिनेटलि एक्सेप्टेबल नङा जों बेखौ नाजावनो हाया आरो जोङो नै दा बावैसो साननैसोनि सिगांनिफ्राय बयजोंबो मख'जानाय मोननै इस्युखौ लानानैबो सावरायदों दिनैनि जथुमनायाव बेयो जाहैबाय जोंनि बिटिसि खुंगिरिनिफ्राय थांनाय बाजेट सेसन समाव जि बिथांमोनहा बिटिसि एलेकायाव थानाय 25 हारिसाफोरनि मुङैहाय जे रेस्ट्रिक्टेड हलिडे लिस्ट डिक्लेयार खालामदों बेवहाय माखासे मख'नांगौ बाथ्रा दङ बेखौ जों सावरायदों आरो लोगोसे जोंनिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबुरजा जिल्लायावहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबुजरा एलेकायाव जे बासबारि होननाय गामि सेरावहाय आदानिनि पावार कम्पानिनि मुङैहाय 3600 बिघा हा पावार प्रजेक्टनि थाखाय होनो लानायखौ लानानै नुजाथिनाय बेले बेजे सोमोन्दैबो जों सावरायदों दा बे बाथ्राफोरखौनो नोंथांमोननो मिथिहोनो जाहाथे रायजोफ्रा जोंनि गोसोनि आफादनि बाथ्राफोरखौ मिथियो बिनि थाखाय नोंथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों दिनैनि बे जथुमनायाव जोंनाव नुजाफैदों पश्चिम बंगनिबो रिप्रेजेन्टेटिभ जोंहा पश्चिम बंग स्टेट डिस्ट्रिक्ट ओमफ्राय ब्लक कमिटिस दं दा स्टेट कमिटिनि मेम्बार्सफोर फैदों सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोफोर आरो बिनिफ्राय परबुजरानि जिल्लानि दं गसाइगावनि दं चिरांनि दं ओमफ्राय बाक्सानियाबो ओरैनो अनलाइन माने पार्टिसिपेट खालामदों आरो जों जायगानि दंजोबो आंजों सेराव दङ लोगो आफादगिरि बिथां बिबेकानन्द नार्जारि आरो जोंनि गाहाय नेहाथारि बिथां कमलाकान्त बसुमतारी